बे समाव दिनैहाय बे भरपुर प्राइमारिनि जे बे नब्लाङाव जे मोनसे सावरायलायनायखौ नोंसोर लाबाय बिनि सोमोन्दै बे मा पारपसाव सावरायनाय जादों बेखौ फंनैसो फोरमायगोन नामा? आच्छा दिनै जे बे भरपुर प्राइमारि बेवहाय जे सावरायनाय जादों स्पेसियेलि बेवहाय जोंनि उद्देश्यआनो जाहैबाय जे इयुथ्सफोरखौ जोङो स्ट्रेंथेनिं खालामनाय बिपिएफ दोलोखौ स्ट्रेंथेन खालामनांगौबा जों इयुथ्सफोरखौ जोङो स्ट्रेंथेन खालामग्रोनांगौ। बेनिखायनो जोङो जे मोनफ्रोमबो प्राइमारि अकल बे भरपुर प्राइमारि नङा बिटिएडि ओनसोलाव मोनब्रै जिल्ला दं। बे मोनब्रै जिल्लानि मोनफ्रोमबो प्राइमारि कमिटियाव दिनै बे हाबाफारिया सोलिगासिनो दङ। जोंनि क'क्राझाराव जोंनि दायित्वआव दं हिसाबै जों खालामबाय थादों आरो चिरांना चिरां जिल्ला हिसाबै खालामबाय थादों। बाक्सायाबो बाक्सा आरो उदालगुरियाबो उदालगुरि मोनफ्रोमबो जिल्ला बे मोनब्रै जिल्लायाव दिनै बे इयुथ स्ट्रेंथेनिं खामानिया सोलिगासिनो दं। उद्देश्यआ जाहैबाय जोङो जोंनि इयुथ्सफोरखौ गोख्रों खालामनानै फैबाय थानाय जे 2020नि बिटिसि इलेक्सन बेवहाय जोङो बे इयुथ्सनि दारैनो जोङो इलेक्सनखौ देरहालांगोन आरो बिपिएफ दला बेवहाय हाग्रामा महिलारिनि नेतृत्वआव बिटिसि सरकार दाफिनगोन। बेनि उद्देश्यजों बे हाबाफारिखौ लानाय जादों। दा बे दिनैहाय जे जोङो खोनाबाय थादों जे बिपिएफ हान्जाया इउपिपिएल हान्जाजों गोरोबलायनानै पलिटिकेल गेलेगोन बेखिनि बाथ्रा बेसेबां सैथो सार? दा बे खेत्रआव जोङो इउथ बिपिएफ हिसाबै जों माखासे बाथ्राखौ क्लियार नंजोबाबाबो नै बाथ्राखौ बुंनो हायो जे सावरायनाया दा सोलिगासिनो दङ। दा बेवहाय माखासे जिनिसफोर अफार होलायबाय थादों। दा बेवहाय कमिसन खालामनानै हयथ' 6 मान्थ दंबावो जोंहा बिटिसि इलेक्सन जानांगौआ। बे 6 मान्थनि गेजेराव माबा मोनसे खौसे जानायनि जे फिथाइखौ जों मोननो हागोन जों बिनि आसाबादि जों नेगासिनो दङ। दा बेबायदिबा गोरोबलायगोना रोखा नामा? बेखौ जों दा मोनसे पइन्टआव बुंनो हायो जोङो माने गोरोबनायनि जे लामा बेखौ जोङो बिपिएफ दोलोनिफ्राय दरखौ खेवनानै होदों। दा बेवहाय जुदि बबेबा मोनसे दोलोआ जुदि बेयाव हाबनानै जुदि सावरायफैया बा बेवहाय जों कमिसन खालामनानै इलेक्सन गेलेनायनि बेबस्था लाया बेवहाय जोंनि दायआ जोंनि थाखाय जानाय नङा। बियो बे थाबोनाय हयथ' एबसुनि दाय जानो हागौ बा जोंनि इउपिपिएल बा जोंनि हाथियार दोनथ'नाय माखासे आफादफोर दिनै एनडिएफबि प्रग्रेसिभ धीरेन दैदेननाय एनडिएफबि प्रग्रेसिभ गबिन्द बसुमतारी दैदेननाय बे बिथांमोननि सायाव थागोन बेनि दाया। दा दिनै जे खोनाबाय थादों धीरेन एनडिएफबि प्रग्रेसिभनि धीरेन ग्रुपआ अलरेडि बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिजों आखाइ गोरोबबाय होननानै बेखिनि खोथाया बेसेबां सैथो? बेखिनि बाथ्राया सैथो। मानो होनबा हाग्रामा महिलारि बिथाङा जे धीरेन बर'आ हाग्रामा महिलारिजों फैनानै जे सावरायफैदों जे बर' समस्याखौ जोङो जेसे हागौ एसे थाब सुफुंनानै लानांगौनि थाखाय दा बिनि थाखाय बिपिएफ दोलोनिफ्राय बा हाग्रामा महिलारिया गाव नेतृत्व लानानै एडभकेसि खालामगासिनो दं हम मिनिस्ट्रिखौ आरो आसाम गभर्नमेन्टखौ जाहाथे जों बोरैबा बर' सुक्ति मोनसे खालामबावनानै बर'नि जाहाथे अरायथा आरो थामोन्थाखौ जाहाथे जोङो रोखा खालामनो हायो बिनि थाखाय बे प्रसेसा दा सोलिगासिनो दं। बे प्रसेसा आलादा बर' रायजो दाफुंनायनि थाखाय जादों नामा माबा मोनसे सुक्तिखौ लानानै जागोन बेयो बेनि सायाव एसे बुंगोन नामा? दा बे खेत्रआव आलादा रायजो दानायनि खेत्रआव दा भारत सरकारा जेबो पलिसि गैथ'वा हिसाबै आसाम सरकाराबो जेबो पलिसि गैथ'वा हिसाबै आरो आसामखौ दिनै बुखावनांगौबा बेखौ भारत सरकारासो बुखावनो हायो। आर्टिकेल 2 आरो 3 नि आधाराव आलादा मोनसे रायजो दानायनि जे प्रभिजना दङ मोनसे रायजोखौ बुखावनानै मोननै रायजो बानायनो हायो बा मोननै रायजोखौ सरजाबफिननानैबो मोनसे रायजो बानायनो हानाय बेवहाय मोनसे क्लज दङ। दा बे बेलायावहाय दिनै भारत सरकारा पलिसि डिसिसन गैया हिसाबै आर्टिकेल 244A खौ बोरैबा इमप्लिमेन्ट खालामनो हायो नामा? दा स्टेट उइदिन दा स्टेट जेराव माने पावार एन्ड फांसनफ्रा बिटिसिनिफ्राय एसे बांसिन बे बेबस्थाखौ लानाय जादों। भारत सरकारखौ एडभकेसि खालामबाय थानाय जादों। निस्सय आसाबादिजों जुदि खौसे जालायोबा हयथ' बेफोरबो माने मोगथाङाव महर मोननायनि मोनसे खाबुआ दं। बेखिनि खोथाखौ फोरमायथिनायनि थाखाय थेंक इउ।